आंनि मुङा ननिराज बसुमतारी, आंनि बिफानि मुङा सिब्लाल बसुमतारी आरो आंनि बिमानि मुङा मथिना बसुमतारी। आं गसाइगावनि सिङाव थानाय माथायाव गामिनि। नोंथाङा दिनै आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय, माबायदि मोनदों बेनि सोमोन्दै माबायदि? आं जोबोद गोजोननाय मोनदों। आङो आंनि फार्स्टआवहाय आंनि क्लास 10खौ आङो जितना नार्जारी इंलिश मिडियाम स्कुलनिफ्राय उथ्रिसारनो हादों आरो बेनि उनाव आङो ओइस खौहाय फाइनाल एकाडेमि बर'निफ्राय उथ्रिसारनो हादों आरो बेनि उनाव आङो थांनाय बिटिआर सरकारनि दिहुननाय स्किम सुपार 50नि माबानानै पास जानानै आङो गुवाहाटियावहाय एलएनआवहाय कचिं खालामनो मोनदों बोसोरसेनि थाखाय आरो बिनिफ्राय आङो दिनैहाय एग्जाम होनानै उथ्रिसारनो हाबाय 500 मार्क्स लानानै। जे बे नेट आनजादाव जे नोंथाङा उथ्रिसार जानो हाबाय, बेयाव सोरनि मदद दङ आरो मा बुंगोन बेनि सोमोन्दै? गिबियावनो आं इसोरखौ थेंक इउ बुंनो सानो जे आंनि बे जार्नियावहाय जेबो हेंथा लाबोआसै। लोमजानाय साजानाय फ्लुयेन्सिजों थांबाय आरो बिनि उनावहाय आंनि बिमा बिफानि नाजानाय सेक्रिफाइस खालामनाय आरो बिनि उनाव आंनि कचिंनि टिचार्सफोरखौ थेंक इउ होनो सानो आरो बिनि उनाव गासिबो उन्दैनिफ्राय जा सोलोंथाइ मोनबोदों जा मानसिफोरनिफ्राय आं बिसोरखौ थेंक इउ बुंनो सानजोबो आरो आङो बिटिआर सरकार प्रमद बर' सारखौहाय थेंक इउ बुंनो सानगोन बिदि सुपार 50 मोजां एक्सिलेन्ट स्किम दिहुननायनि थाखाय, जाय जों गरिबफोरनि थाखाय बिदि बोसोरावहाय 4 लाख 5 लाख गारनांगौआ साधारन खोथा नङा। ओंखायनो आङो दानि बिटिसि सरकारखौबो आसा खालामो बिदिनो स्किमखौ सोलिहोलांबाय थागोन आरो बिनिफ्राय साबसिन आरो गाहामसिन स्किम दिहुनगोन होननानै। बे नोंनि फार्स्ट एटेम्पमोन? औ, फार्स्ट एटेम्प। साक्सेस जादों। उनावहाय नों माबायदि जालांनो, माबायदि खामानि मावनो? आङो दा फार्स्टआवहाय एमबिबिएसखौ मोजां अनार्सफोर लानो नाजानानै पास खालामनो सानदों आरो बिनि उनावहाय जेसेबां हायो आं गासैखौबो मदद खालामनो नाजागोन।